हाग्रामायासो गावनि फिसाफोरखौ गावनि बिमाखौ गावनि बिनानावखौ गुबुननो बन्दक होनो हायो। जों खिन्थु मालाबाबो गावनि फिसाखौ गुबुननो बन्दक होआ। हाग्रामाया जोंनिनो फंबाय बिदा होननानै जों साननानैसो लाबावो। मा बुजियो बुजिदो। आच्छा गोबां हानि पाट्टानि मुङाव गोबां रां जाख्ल'यो। दालालफोरा बिनि सायाव मा राहा लानो सानदों? दालालफोरखौ आथिं बुफायनांगौ। जेराव जेलाव हरखायो दालालफोरखौ। नोंथांमोनाबो मोनबा दालालखौ खोन्थाना हो, जों जेलाव हरगोन। जिहेतु सार्केलाव गोबां अफिस जायो, बिथांमोना सार्केल अफिसारफोरा बिनि मण्डलफोरा सार्केल अफिसाराव गोबां मण्डल आरो अफिसारफोरा बिदिनो फैसा जायो, हा दानस्लायनाय बिनि नामाव मा फोरमायगोन? बेखौ जोङो होआबानो जाबाय। जोंनि मानसिया मानो फैसा होयो? हाखौ मोनखागोन। जोंनि सरकारा दिनै बिना फैसायैनो हा होनो थांगासिनो दं। मानो फैसा होनांगौ जाखो? होआबानो जाबाय। माने जिउनि गुदि। आरो बे हाखौ लानानैनो बर'फ्रा 33 बोसोर NDB-आ दावहा नांदोंमोन, एबसुआबो दावहा नांदोंमोन। आरो बे हानि मोनथायनिफ्राय जोङो जानगारना थानायखौ जोङो रावबो लुबैया। जायनि जाहोनाव हायानो गुदिखाय, हायानो जिउ खांनायनि फुंखाखाय, हायानो गिबि होननानै जोङो 66 जौखोन्दो हा गैजायै बर'फोरखौ लानानैजों लोगोसे गुबुन जाथि जनगोष्ठि जायफ्रा हानि मोनथायनिफ्राय जानगारनानै दङ 17 बोसोर BPF-नि राजत्वनि समाव, जों दिनै लाख लाख मानसिनो फैसा फार्स्ट फैसाबो गारनाङालासिनो जोङो हानि पाट्टा, हानि मोनथायखौ होनो थांगासिनो दं। जों गावसोरखौबा RSS खुलुमदोंना BJP-खौ खुलुमदों, आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बे गावनि बेक्तिगत खोथा, गावस्रा मा सिक्रेट डिसकासन जादों। खिन्थु आं बेखौसो बुंनो नागिरो, हारिखौ बन्दक होनायखौ हारिया मालाबाबो सहायनो हाखाया। दिनै हारिया बिजिरनायाव फैबाय, सोरो मा मावदों सोरो मा मावाखै। जायनि जाहोनाव हाग्रामाया खर'आव एम्फौ अरनाय बायदि जानानै गोरोन्थिखौ मावनो बांसिन थांगासिनो दङ। 17 बोसोर बिथाङा बर'खौ ख्रिस्टान, हिन्दु, बाथौ, ब्रह्म डिफारेन्स लाबोनानै फोजोबस्रांनायनि लामा लादोंमोन। जों थासेयाव दा हाग्रामाखौ जों बे खाबुखौ मालाबाबो होआ। आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगासिनो दंखायो। 3 लाख बर' ख्रिस्टियानफोर दङ BTC-आव। 3 लाख। बे 3 लाख बर' ख्रिस्टियानफोरनि हेफाजाब लानानैनो थांनाय 17 बोसोराव BPF-आ राजउलाफादाव गाखोनो हादोंमोन। आरो दिनै जेसेबां हारि माहारिफोर दङ, जेसेबां धोरोम लाग्रा जोंनि हारिफोर दङ, बिसोरो बुजिनाय फैदों जे थांनाय 17 बोसोराव जोंखौ बोखावफ्लेनायनि थाखायनो जोङो जौगानाय मोननो हायाखै। जोंनि बिखानि फिसाखौ जोङो खोमाना लानांदों। बेफोरबायदि दाहाया जोंनि गेजेराव दा फैफिनगासिनो दङ। नंखायनो हाग्रामाया जेसेबांखि सेस्था खालामा मानो, बे मालाबाबो साक्सेसफुल जाया। सार, दिनै बेसेबां हानि फोरमान बिलाइ राननाय जाखो? जोङो 896 फरेस्ट डिवेलार एक्ट बायदियै थांनाय 8 एप्रिल 2022 मायथाइयाव जोङो होखांबाय धनस्रियाव। 5000खौ जोङो आखाइजों आखाइ थांनाय 1.5 बोसोरनि गेजेराव 5000 मानसिनो हानि पाट्टा होखांबाय। आरो 32टा नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो केटेड्रेल बा सार्भे खालामनानै बिथांमोननो हानि मोनथायखौ जों होनो थांगासिनो दङ। 32टाया जाखांबाय। आरोबाव नै बावैसोनो जोंनियाव 19,175टा न'खरनो जोङो फरेस्ट डिवेलार एक्टनि रुल बायदियै जोङो मा होनो सार्टिफिकेट, लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट जों होनो थांगासिनो दङ। आरो दिनैनि जा मेला, बे मेलानि गेजेरजों जोंहा फोथायनाय दं, फ्राय 2 लाखसो मानसिया, 2 लाखनिख्रुइबो बांसिन मानसिया हानि मोनथायखौ मोनगोन।